खुलुमबाय स्टुडेन्ट दं आं राकेश रामसियारि बे समाव रेवरेवा नार्जि हारिया गावनि जे गोरोन्थि बुंफ्लांनाय बाथ्राखौ लानानै निमाहा बिदों बिथां रेवरेवा नार्जि हारिया निमाहा बिदों बिथाङा बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' आरो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि जुदिउ आंनि बुंनाय बाथ्रा नंगौब्लाबो आं बेखौ बुंनो नाङा मानोना जों एलायन्सबो दं आरो बे बाथ्राखौ आबाद खालामनो गोनां बेनि थाखाय आंहा दाय जादों आं दायखौ गनायना लाबाय आंना भुल जादों आरो आं क्षमा होजोबदों जुदि बे आंनि बाथ्राजों मानगोनां प्रमद बर' आरो मानगोनां जोंनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व आं आघात होबाय बिथांमोना क्षमा होथों। नोंथांमोना मिथिगौ जे थांनाय साननिफ्राय 2020 मायथाइनिफ्रायनो जेब्ला पावाराव फैदोंमोन थामहिनबा जेब्ला UPPL आरो BJP एलायन्स जानानै सोरखार सालायदोंमोन बिटिआरखौ आरो बै समनिफ्रायनो बिथाङा मावफुं सोद्रोमा महरै बिबान लानानै दङमोन आरो मावफुं सोद्रोमा बिबान लानानै फैयै फैयै 4 बोसोर जाबाय आरो 4 बोसोराव बिथाङा UPPL जों ज' थानानैनो बिथाङा खामानि मावदोंमोन नाथाय बावैसो सान सिगांनो बिथाङा UPPL नि खामानि मावनाय प्रमद बर'आ खामानि मावनो हायाखै होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों समाजारि बिजोङाव बे बाथ्राखौ लानानै जोबोद गोसारदोंमोन बिथाङा प्रमद बर' खामानि मावनो हायाखै आरो गाव खामानि मोनाखै होननानै बाथ्रा बुंदोंमोन आरो जाय बाथ्रायानो बिथांनि थाखाय खाल जानानै फैदों आरो जायखौ लानानै बिथांखौ बे समाव मावफुं सोद्रोमानिफ्राय बिथांखौ बोख्लायनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों आरो थारैनो रायखांनांगोन जे बिथाङा गावनि जे बुंफ्लांनाय बाथ्राखौ लानानै बिथाङा निमाहा बिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' आरो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि खाथियाव आरो बिथाङा बुंथिना होबावदों जे दिनैनिफ्रायनो बा बे बुंनाय थामहिनबा गावसोरनि जे बाथ्रा बुंनाय जे बेले बेजे सिगांनि सानाव जाखिनि बेले बेजे जाबाय आरो बाथ्रा दान्थे बिदान्थे जाबाय थानायखौ दिनैनिफ्रायनो फोजोबनो थाखाय खावलायदों बिथां रेवरेवा नार्जि हारिया आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव गावनि जे गोरोन्थि बे गोरोन्थिनि थाखाय बे समाव निमाहा बिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि CEM प्रमद बर' बिथांनि सेराव थारैनो रायखांनांगोन जे बिथाङा जे बाथ्रा बुंनाय थामहिनबा जे बिथाङा सिगांनि समाव जे बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' खामानि मावनो हायाखै आरो गावनो जे खामानि मोनाखै होननानै बिथाङा रायजो राजानि गेजेराव बाथ्रा बुंनाय बे बाथ्रा बुंनायानो बिथांनि थाखाय खाल जानानै फैदों आरो जायनि थाखायनो बिथांनि जे बिबान बे बिबानखौ बे समाव बोखारनाय जाबाय नाथाय बे समाव बिबान बोख्लाय जाखांनायनि उनावसो बिथाङा गावनि जे गोरोन्थि बे गोरोन्थिखौ मोनदांदों आरो गोरोन्थि मोनदांनानै बिथाङा निमाहा बिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' आरो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सेराव आरो बिथाङा बुंथिबावदों जे फैबाय थानाय समाव जे बेफोरबायदि बेरेखा बाथ्रा दोलोआव थानानै मोननै राजखान्थि दोलोआव थानानै थामहिनबा UPPL आरो BJP बे BJPआव ज' सोरखार सालायनाय बे सोरखार सालायनायनि बेरेखा बाथ्रा बुंला होनानै बिथाङा खोथा होदों थामहिनबा बे समाव खौसेयै ज' थानानै खामानि मावलांसिगोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां MCLA रेवरेवा नार्जि हारिया आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों जे फैबाय थानाय समाव जे UPPL आरो BJP बिथांमोना खामानि मावलांनो हाथों थामहिनबा गावबो ज' थाफानानै खामानि मावगोन होननानै बाथ्रा बुंदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'खौ बिथाङा सोंखारिला आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बे बिश्व शर्मानि सायावबो बाथ्रा बुंला होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रेवरेवा नार्जि हारिया थारैनो रायखांनांगोन जे बिथाङा गोबावजोंब्लाबो गावनि बुंफ्लांनाय बाथ्राखौ लानानै बिथाङा खर' हमनांदों जायनि थाखायनो बिथाङा निमाहा बिदों आरो जायनि थाखायनो बिथाङा गावनि जे मासि EM निफ्राय बोख्लाय जादों थारैनो बिथाङा निमाहा बिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' आरो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि समाव थारैनो बे समाव बिथाङा जे आरोबाव मा बाथ्रा बुंबावदों नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव होगोन गोजोन्थों। दिनै आं नोंथांमोनखौ बयखौबो आंनि न'आव सफैनानै आंनि बुंनायखौ खोनासंनानै धन्यबाद होदों आंनि बुंनांगौ बाथ्रा बेनो जे दाखालि साननैसो आगोल प्रमद बर' मानगोनां चिफ BTC आरो आंनि गेजेराव माखासे खोथा बुंनायाव लानानै बहुद ससियेल मिडिया आरो निउस मिडिया गोबां खोथा ओंखारदों गोबां बाथ्रा सिखारदों UPPL BJP दा एलायन्स सरकार दं मानो बिदि बुंखो माखो बेखौ सिखारदों बेखौ आं दिनै क्लियार खालामनो नागिरदों जे आङो जे दाख्लैफोर जे बाथ्राखौ बुंबाय आं एलायन्स पार्टनारनि सासे EM BTC नि
आं जे बाथ्राखौ बुंनांगौ बेखौ बुङो जुदिउ आंनि बुंनाय बाथ्राया नंगौब्लाबो आं बेखौ बुंनो नाङामोन मानोना जों एलायन्सआव दं आरो बे बाथ्राखौ आबाद खालामनो मोना बेनि थाखाय आंहा दाय जादों आं दायखौ गनायनानै लाबाय आंना भुल जादों आरो आं खेमा बिदों जुदि बे आंनि बाथ्राजों मानगोनां प्रमद बर' आरो मानगोनां जोंनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व दुखु बिसोरनि गोसोआव आं आघात होबाय बिथांमोना खेमा होदों आरो बुंनाया बेनो जे आंहा प्रमद बर'नि एगेन्स्ट जेबो बुंनांगौ गैया बिनि रोंनाय बिनि गियान आंथ' बुंबाय दिनैबो दाबो बुङो बिटिसिनि गेजेराव दिनैनि दिनाव राजनितिकफोरनि गेजेराव प्रमद बर'नि सेकेन्ड रावबो गैया बेखौ आं बुंदों नाथाय आं खावलायदोंसो बिथांनि गियान जे गुनखौ बाहायनानै रायजोफोरनि थाखाय खामानि मावनांगौ बेनो आरो दिनैनिफ्राय जोंनि गेजेराव दान्थे बिदान्थे जोबनांगौ जों खौसे जानांगौ खामानि मावनांगौ बिटिसिजों जौगाखांनो खामानि मावनांगौ आरो थांनाय समफ्राव जेरोखोम जालायबाय दिनैनिफ्राय बिदि जानो नांला मानोना मानसिया बुहुत जायो आं बारा बुंफ्लांबाय हयथ' बेखौ निमाहा होथोंसै आरो इयुनाव जों सान्थि थांना थानांगोन जौगाखांनांगोन प्रमद बर'नि जे सरकार बिटि सरकार बे मोजाङैनो जौगाखांथों खामानि मावनो हाथों आं बेखौ आसा खालामो आरो बिथांमोनखौ अरायबो गुड उइसेस थायो आरो जेरैहाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि जे गुन गियान बिथांनि मावनाय स्टाइल बयबो जाथिखौ लानो खामानि मावनो नागिरो बयबो हारिखौ लानो खामानि मावनो नागिरो आरो बिथांनि नाजानायाव दिनै बिटिसिनि बे रुप बे फैदों बिथाङा जुदि बै समावनो जोंखौ हेफाजाब होआमोनब्ला बिजेपि जानानै जोंनि बिटिसिया दिनै हयथ' बिसोर फैनाय नङामोन मोनसे इसुनि सायावनो बड'लेण्ड इसुनि सायाव मोननै सुथि खालामनाया रावबो खालामाखै बिजेपि सरखारानो खालामदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नाजानाय बेखौ जादों दस्रा सरकारबा बेखौ बानायनाङामोन मोनसे इसुनि सायाव दा बेखौ जों नायनांगोन जोंहा दिनै जेबो इसु गैया बर' हिसाबै बड'लेण्ड इसु गैया जेबो इसु गैया जोंहा मा जौगाखांनाय इसु दा जौगाखांनाय जों सरकारजों थानो खामानि मावनांगोन दा दिनै नुदों जेनेबा इउ पि पि एल खौबो मानसिफ्रा एसे गाज्रि मोननो हमदों बि पि एफ खौ गाज्रि मोननो हमदों दा बिसोरखौ जेनेबा खामानि मावनांगौ बिसोर ज' जानो नागिरदों ज' जानोबो हाया दाथ' लोगोसे जों दिनै बिजेपि थानानै खामानि मावदों जों बिजेपि थानानै खामानि मावदों जुदि बिथांमोना ज' जानो हायोब्ला जोंबो सिन्था खालाम जोङो बरायगोन बिथांमोन नाजानायखौ जों बरायगोन जोंबो आगौमानि बे ज' जानाय खामानियाव जोङो सहाय खालामगोन जाहाथे जों जौगाखांनो हायो आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बायदि मानसि आं लुबैयो जोंनि गेजेरावबो फैनांगौ आरो जोंनि बिटिसिनि गेजेराव बिथांखौ हाबनानै जौगाखांनाय हाबाखौ मावजानायखौ जों लुबैदों आरो जोंहा गोबां समयसाफोर दं बे समयसाफोरखौ समाधान खालामनायाव जोंहा मावनांगौ दं बेखौ मावनांगौ दिनै बिश्वजित दैमारि आगोलनिफ्राय जेसेबां खामानि मावबोदों बेखौ नुनानै जों बयबो दिनै बिथांखौ सोरबा सोरबा बायदिसिना खोथा बुङो बे जिनिसा एसे आनजास्टिफाइड मानोना बिथांनि हिस्ट्रिखौ जायफोर मिथिया बिथांखौ गाज्रि गाज्रि खोथा बुंदों बिथाङा मा मावदों बेखौ रावबो मिथिया बेफोरबादिसो बुंदावबायो खिन्थु दिनै बिश्वजित दैमारिया जि मावदों बुंनो थाङोब्ला बिथाङा एबसुनि गोजौ थाखोनि लिडार नङामोन गोजौ थाखोनि लिडार एबसुआव जयेन्ट सेक्रेटारिबो थांदों बे उनाव जोंनो एबसुआव एम एल ए खालामहरदों एम एल ए खालामहरनायाव बिदिनो समाजनि बायदिसिना संगठननि बायदि रोखोम खामानि मावफादों बि एल टिनिबो खामानि मावदों एबसुनि बै समाव बिटिसि आन्दलननि समावबो खामानि मावदों गासै मावनायबो मावफादों खुनुदिन जाथिखौ फाननाय जाथिनि हेंथायै खामानि मावनाय बिथाङा हयथ' बिदि सुबिदा मोनाखै सुबिदा मोनोब्लाथ' जों मोनो आफादनि आफादगिरि बा गाहाय नेहाथारि बिसोर सुबिदा मोनो नङा होमबा गाहाय लेभेलनि वार्कारफ्राथ' बिसोरनि खोथाथ' रज'आ दा बिनि खोथा रज'आमोन आरो बुंनोबो मावनोबो सानोमोन सहाय मानो सुबिदा मोनाखैमोन ओंखायनो बिथांनि सायाव बे गाज्रि खोथा बुंनायखौ आं खावलायो मिन्थिया हसिया बाथ्रा बुंनो दिनै जोंनि गेजेराव गोबां लिडारफोर दं रबिराम ब्रह्म बिथाङा दिनै एबसुनि सेक्रेटारि बेसेबां खस्थ' खालामदों शिक्षित मानसिमोन बिथाङा एम ए पास बै समावनो न' बां गासै खाराय थाखाय दिनै गोदाव सोराव बिथांखौ दा जुदि सोरबा गाज्रि होनोब्ला जोंनि गोसोआव आघात होयो सानसुमा खुंगुर बैसोआव गोदो बेसेबां खस्थ' खालामदोंमोन दा बिथांमोनखौ गाज्रि होनोब्ला जोंनि गोसोआव आघात मोनो नाथाय बेबायदि मानसिखौ दा एसे माबा बुंफ्लांबानो जोंनि बे गथ' गथाय उन्दैफ्रा जानला मोनला ससियेल मिडियायाव खोथा बुङो दा बेखौ बुंनो आं खावलायो दा जोंनि गेजेराव दिनै जेनेबा आंजों जा मानगोनां शिबजों एसे एनै खोथा दान्थेलायबाय बा आंबो बाथ्रा बुंफ्लांबाय बेखौ लानो गोबां खोथा बुंदों जोलैनि हेंथा बायदिसिना आंथ' बुङो जों जोलैनि हेंथा मावनो सुबिदा मोनाखै एबसुआव एथ' गोजौ थाखो जों गेजेरनि खामानि मावग्रा जों वार्कारसो आरो आंथ' खुनुदिन प्रेस मिट बायदिसिना प्रेसआव खुनुदिन प्रेस जाफेरबाय खामानि मावदों मावग्रा आं भलान्टियारसो खामानि मावदों दिनै जोंखौ बिदि होनोब्ला
बुंथों बुंनायाथ' खोथा गैया जुक्ति गोनां प्रुफ देखायनांगौ दा जाथिनि थाखाय मावदों दा नै जों नुदों एकमात्र दिनै माबानांगौआ बिजेपि सरकारा दं दा मानोना बेखौ जों बिटिसिसो मावनो हाया बिटिसिआ बोसोरै 800 कोटी थाखा मोनो 800 कोटी थाखा मावनो हागोन गोदोबो बिदिनो मोनदों मा मावनो हादों डेभेलपमेन्ट मावनो हागोन नंगौ खिन्थु खयथा जिनिसखौ मावनो हानाय नङा ओंखायनो बेखौ लाबोनो थाखाय जोङो जाथिनि जोंनि बे बिटिसिनि जौगाखांनो थाखाय खामानिनि थाखाय जों दिनै बिजेपिआव थादों आरो जों बिदिनो थालांबाय थागोन दिनै आंखौ इएमनिफ्राय दानख'दों आं गोसो बायाखै आं गाज्रि मोनाखै नियम मथे एक्सन लादों आं धन्यबाद होदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार प्रमद बर' सारखौ आं धन्यबाद होदों बेखिनियाव आङो बेबायदि खोथा बुंफ्लांनायफ्रा आंखौ जे साजा होदों नङाब्ला आं खिजानो बारा बाथ्रा बुंफ्लांगौमोन खोमा बे समाव आंखौ चेक खालामबाय आंनि बुंनायखौ आं हमथाना लाखिबाय आं बिनि थाखाय बिथांखौ धन्यबाद होदों जाहाथे आरो आं बिनिफ्राय बेबायदि आरो बारा बुंबावनाङा बेखौ आंखौ चेक खालामनो थाखाय बिथांखौ धन्यबादसो होदों इयुनाव आं बिदि बुंला जेसेबां जोङो एलायन्स पार्टनारशिपआव थायो आं बुंनाय नङा आरो धन्यबादजों लोगोसे निमाहा बिदों बिथांमोना आंखौ निमाहा होदों बे मानसिफोरनि बांसावनायसो बिश्वजित दैमारियाबो सिफ जानो होननानै लुबैयाखै दा बिटिसिनि जौगाखांनो लुबैदों दा नुबाय प्रमद बर'आबो जेनेबा हारसिं हाहां हाहां जाबाय हाग्रामाबो हाबोआखिसै दा गेजेराव सोर दं सरखाराव थानानै मावनांसिगोन मानसिफ्रा बुङो हजोंनिफ्राय होबथायो हमथायो खामानि मावहोआ माहोआ खामानि मावहैनोथ' खोथा गैया थाखा फैसा जै दं हरबाय थादों थेवब्लाबो मावनो हायाखै जोंनि गेजेराव माखासे खोथा थाहैबाय जायफोर मावहोआखै जायफोर एसे एनै हेंथा होदों प्रमद बर' सारखौ खामानि मावनो हयथ' सोरबा हेंथा होदों बिथाङा मावनो गोसो बिथांनि गुन गियानखौ नायोब्ला जथेस्थ' मावनो गोसो बिथाङा जि मिशन लादों बेखौ मावनो गोसो दा बेखौ मावनो गोसोबाबो मावनो हायाखै हयथ' माबा मोनसे दं बेवहाय दा बेफोरखौ नुनानै जोङो आरो मा खालामबावनो ओंखायनो जों सानबायबा बिजेपिआव थानानै नायनोसै एसे नायनानै जों बिनिफ्रायनो मा नांगौ बोरै डेभेलप खालामनांगौ बे जिनिसखौ लाबोनानै खामानि मावनो जों नागिरदों आरो दिनै नुबाय बे बिजेपि सरकारानो हिमन्त बिश्व जोंनि गासै समस्याखौ समाधान खालामदों समस्या माने बिथाङा समाधान खालामदों मोनसे बड'लेण्ड इस्युनि सायाव खेबनै सुक्ति खालामनाय सोरदों बे बिजेपिआसो खालामदों नङा नङाबा आगोलाव 1993 बिएसि सुक्ति खालामदों बेवहाय कंग्रेसआ खालामदों पावार गैया जायनि थाखाय मानगोनां सानसुमा खुंगुर बैसोमुथिया जेब्लाबो बे बिएसिखौ गारना खानांदों बेनिफ्राय नुबाय बिजेपि सरकार फैबाय मानगोनां अटल बिहारी वाजपेयी प्राइम मिनिस्टार जाबाय मानगोनां एल के आडवाणीआ हम मिनिस्टार बिथांमोना सिन्था खालामनानै बिटिसि सुक्ति खालामबाय 2003 आव बिटिसि सुक्ति खालामनायजोंसो जोंना जौगाखांदों नङा होमबा जौगाखांनो बिराद जौगाखांबाय दा नुबाय माखासे मानसिया थाबोबाय एनडिएफबि थाबबाय एबसु थाबबाय दा बेखौ बोरै लाबोनो बेखौ लाबोबा सान्थिया जानाय नङा ओंखायनो बेखौबो आरो मोनसे इस्युनि सायावनो खेबनै सुक्ति खालामबाय सोर खालामबाय बिजेपि सरकारनि दा ओंखायनो जों लुबैदों मावनो माथो जों उफाय गैया जों बिजेपिआनो जुदि माबा मोनसे मावना होनो नामा माबा मोनसे हायो नामा जों बेखौ नाजानो थाखाय जों दा बिजेपिआव दं आरो फैगौ इलेक्सनाव जोंहा मानगोनां मुख्यमन्त्रिया आलादा गेलेनो नागिरबाय जों बेखौ खामानि मावबाय थादों आरो बेवहाय जोंहा बर'नि फारसे जेबो गाज्रि साननाय गैया बिटिसिनि गाज्रि साननाय गैया प्रमद बर' फारसेबो जोंहा साननाय गैया हाग्रामानि फारसेबो जोंहा साननाय गैया बिथांमोना जा मावदों मावलांबाय थागोन खिन्थु मावनायनि फारागथिया थाबाय बिदिनो बोरै मावनांगौ गावबा गाव इस्सा मथे मावलांगोन आरो